सा क'क्राझार दख'रा एबसुआ देग्लायनि मेट्रिक आनजादाव दख'रानि सिङाव टप 5 मासि आवग्रिनो हानाय साबा फरायसाफोरखौ बरायदों। सिगांनि बोसोरफोराव खालामबोनाय बायदिनो देग्लायबो 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव दख'रानि सिङाव सेथि थाखोआव उथ्रिसारनानै टप 5 मासि आवग्रिनो हानाय साबा फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। क'क्राझार सोहोरनि खाथि थिथागुरियाव थानाय इडागदाव नब्लाङाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों साबा फरायसाफोर फारियै थरायना चित्रा नार्जारी 85.06 जौखोन्दो, मुस्रि साइमन बसुमतारी 84.66 जौखोन्दो, थरायना प्रियंका मोसाहारी 82.83 जौखोन्दो, थरायना प्रीति बसुमतारी 79.66 जौखोन्दो आरो थरायना सनिया बसुमतारी 79.33 जौखोन्दोखौ बरायनायजों लोगोसे मान बावो। बे हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि एकाडेमिक रेजिस्ट्रार डक्टर मनजिल बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि लोगो सोलोंथाइ नेहाथारि फुकन मोसाहारी आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोरजों लोगोसे गोबां फरायसा आरो दिथागिरिफ्रा बाहागो लायो। दिनै बे सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जि 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव बाथि बांसिन मासि मोननाय फरायसा बरायनाय हाबाफारि लादों। बेयो खोब मोजां मोनसे हाबाफारि आरो बेखौ नुनानै जोंनि फरायसाफ्रा मोनसे थुलुंगाखांनाय मोनगोन आरो बै बरायजानाय फरायसाफ्राबो गोसोआव मोनसे आरोबाव फोथायनाया गावनि सायाव फोथायनाया बारा जागोन आरो बिथांमोना इयुनाव आरो बांसिन जाहाथे फरायनो बिथांमोना थुलुंगाखांनाय मोनदों आं बेखौ मिजिंथिदों बेयाव आरो बेयाव बाहागो लानाय जि फरायसुला फरायसुलि बिथांमोनाबो खोब मोजाङै दिनै हयथ' बिनिफ्राय मोनसे थांखि लागोन आरो बे हाबाफारिनि गेजेरजों इयुनाव मोजां मोनसे फिथाइ जों मोननो हागोन बेखौ मिजिंथिदों। जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइ आरो फरायसाफोरखौ लानानै थाद'नाय गैयै खामानि मावबाय थादों। बे खामानि मावनायजों देग्लायनि मेट्रिक आनजादखौ माबायदि फिथाइ थायनो हादों? दुलाराय बर' फरायसा आफादनि खामानि मावनायखौ नायोबाथ' जों फिथाइखौ गोबां साबसिन जानायखौ जों मोनदों। जों सिगां बुंबाय थाखादों 2006 मायथाइनिफ्राय जेब्ला बर' बिजोंजों मेट्रिकआव पास जानाय फरायसाफोरखौ जों सानजेनदोंमोन बै समाव 62ल'मोन। देग्लाय 3830 जादों देग्लाय फार्स्ट डिभिजना आरो मेट्रिक अनजिमा होनायनि अनजिमाया खमायदों नंगौ एसे नाथाय पास पार्सेन्टेजआ 82% जादों। बिराद मोजां मोनसे जादों। आसामनि टप 10 आव गाखोनो हायाखै देग्लाय टप 5 ल' लादों बिथांमोना बेयाव गाखोनो हायाखै नाथाय जोङो बेखायनो जों मोनसे फोसावखादोंमोन सोरबा टप बे आसामनि टपआव जुदि गाखोनो हायोबा जों 1 लाख रां होगोन होनना बुंदोंमोन नाथाय गाखोनो हायाखै। अब्लाबो जोंनि जिथि मासिनि जि मोननाय बेबो पार्सेन्टेजआ खोब मोजां गोदोनि कम्पेयारावबा दायो बिराद मोनसे मोजां पारफरमेन्स जों जादों होननानै सानदों। बेखायनो जों गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि उनाव बेखौ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखि जों लाबाय नाथाय जों एबार बेखौ गुन गोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय जि हाबाफारि बेखौ लानानै जों खामानि मावबाय थादों आरो इयुनावबो जों मावलांबाय थागोन आरो जों दायो गोदानै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव फरायसाफोरखौ कम्पिटिटिभ एग्जाम एबा सिभिल सार्भिस बा जिखुनु जाया आनजादफोराव प्रिपेयार जानो थाखाय गाइड नांगौ हयथ' गोबां फरायसाफोरा जायो बेखौ नोजोर होनानै जों बड'लेण्ड इउनिभारसिटियाव मोनसे पार्मानेन्ट अरियेन्टेसन सेन्टार जों बिदि मोनसे बानायनो थाखाय जों नायदों आरो बेखौ अलरेडि जों जायगाखौ नायबाय रुम नायबाय बियो बावैसो साननि उनाव बियो जानो थांगासिनो दङ आरो आसा खालामदों बे जोंनि जि थांखि लानाय बियो जाफुङोबा जोंनि गोबां फरायसुला फरायसुलिया गुबुन गुबुन आनजादफोराव उथ्रिसारनो गोरलैनो हागोन जों बेखौ मिजिंथिदों। दुलाराय बर' फरायसाफोरा बेफोरबायदि आनजादाव माबायदि हेफाजाब टेलेन्ट सार्चनि आनजादखौ जों सिगांनिफ्राय जों नोजोर होबा जों नुयो जे जाय फरायसाफ्रा टेलेन्ट सार्चआव 3थि मासि जों लायो 3थि मासियाव जाय फरायसाफ्रा मोनो बे मेट्रिकआव मोजां खालामखायो। दा थांनाय बोसोरनि 3थि जाय मासि मोनदोंमोन एबार टप 10 आव बिसोरनो गोलैजोबदों बिसोरनो मोनखाजोबदों। दा बेजों लोगोसे गोबां फिडबेक जों मोनदों थारमाने मेट्रिक आनजादावबो दायो अपसनेल एबा MCQनि जायो 45%। दा बे हिसाबै जोंनि आनजादा 100% MCQ जायो। दा बेखायनो जोंनि फरायसाफ्रा बे OMR आव होनायाव मानायाव रावबो बर' मिडियामनिफ्रा गोरोन्थि खालामाखै होनना जोंनो फोरोंगिरिया खोन्थादों आरो खालामैनि खारना जाबाय क्लास 6नि 7नि 8निफ्रायनो दिनै जिल्ला लेभेलाव खालामो मिरुआ 9 10 आव खालामो आरो बैयाव माने बार बार बिथांमोना MCQ बेबायदि आनजाद होनो मोननानै OMR सिटआव फर्म फिलआप खालामनो मोननानै बा OMR सिटआव बिथांमोना होनो मोननानै माने गोरोन्थि खालामाखै आरो बिराद मोजां बेजों पारफरमेन्स मोनदों होननानै जों मिजिंथिदों आरो बेजों एडभान्स मोनसे
फरायसाफोरनो बे साखाफारा जानायनि मोनसे बियो थासारि मोनसे बानायनानै होयो आरो बेजों जोङो बिराद मोजाङै जों रिजाल्ट मोननो हादों बेखौ जोङो मिजिंथियो। जोङो सा क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाहाय दख'रा एबसुनि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव आवग्रिनो हानाय टप 5 साबा जे बांसिन जे जौखोन्दो मोननो हानाय फरायसाफोरखौ जोङो थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो जों दख'रा आफादा बरायदों। दा जोंनि दख'रानि सिङावहाय टटेल जे मेट्रिक आनजादखौ लिरदोंमोन 325 आरो बेवहाय 325 गासै बिजाथिनि गेजेरावहाय सेथियाव 102 आरो सेकेन्डआवहाय 171 आरो थार्डआवहाय 38 गासै फेला जोंनियावहाय देग्लाय 14 जन जे फेल जादों बिथांमोनहाबो फिन आरोबाव कम्पार्टमेन्टेल एग्जाम लिरनो थाखाय थियारि जागासिनो दङ बिथांमोनहा। जोङो खोब गोजोननाय मोनदों जोंनियावहाय देग्लाय हाइस्ट मार्क दख'रानि सिङावहाय 85.16 जे चित्रा नार्जारी बिथाङाहाय बांसिन दख'रानि सिङाव जौखोन्दोखौ मोननो हादों। जे बिथांमोनहा फैबाय थानाय समाव बेबायदिनो मोजां साफा फरायसा जानो हाथों, मोजां जे गुन गोनां सोलोंथाइखौ लानानै बिथांमोनहा साफा जाफुंसार फरायसा जानो हाथों जों बेखौ दख'रा आफादनिफ्राय जोङो आर'ज गाबदों जाहाथे इयुन समाव बिथांमोनहा फैबाय थानाय समाव सासे मोजां फरायसा जानानै जोंनि ओनसोलनि समाजनि हारिनि मोजां खामानि मावलांनो हाथों जों बेखौ दख'रा आफादनिफ्राय आसा खालामो। सिगां बोसोरनिफ्राय देग्लायनि रिजाल्टआ माबायदि जादों? थांनाय बोसोरनिखौ जोङो नायोब्ला देग्लाय जोङो साबसिन बुंनांगोन। जोङो देग्लाय 99% जौखोन्दोआ जोंनि दख'रा आफादनि सिङाव मेट्रिक आनजादावहाय उथ्रिसार जानो हादों। नोंथांमोना सोलोंथाइखौ बा फरायसाफोरखौ लानानै जाबायदि दख'रानि सिङाव हाबा मावदों माबायदि जाफुंसारनायखौ नुनो हादों फरायसा? दुलाराय बर' फरायसा आफादनि जे थांखि बायदि गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखिनि सिङाव जोङो गोबां दख'रा आफादाहाय फरायसाफोरखौ लानानै जोङो बेबायदिनो फरायसालियाव गामियाव जोङो फरायसाफोरखौ लोगो हमनानै गारजेनफोरखौ लोगो हमनानै सोलोंथाइनि सायाव जोङो गोबां सांग्रांथि मेल लाबोदों आरो बेनिफ्राय जोङो आसा खालामनो हादों जे जोंनि सांग्रांथि मेल लानायनि गेजेरजों जोंनि जे फरायसाफोरनि जे फरायनाय हार बेयो बांबोबाय थादों आरो बेनो जोंनि मोनसे पजिटिभ रिजाल्ट। जोङो दिनै फैयै दिनैनि थारिखआव दख'रा आफादाबो बैफोरबायदि हाबाफारि मावफुंनायनि थाखाय जोङो 99% जोङो दिनैनि थारिखआव पास जानो हादों जों बिदिखौ खोब गोजोननाय मोनदों जोङो। दिनैनि बे बरायनाय हाबाफारियाव मिरु एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि बिथां सोमावसार बसुमतारी बिथाङा दिनैनि हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदों आरो थांखि जानाय बुंथिगिरि हिसाबै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि प्रफेसार डक्टर मन्जिल बसुमतारी साराबो बे समाव जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि फरायसाफोरखौ जे बिथाङा थुलुंगा होनो बे समाव जोंनि गेजेराव बाहागो लाफैफानो हादों। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं मेट्रिक पास जानाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरनि साहा फारसे साखाथि तितागुरिनि समबाय मावख'नि साखाथियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय हायार सेकेन्डारि थाखोआव गुन गोनां सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो। 2024 इं मायथाइयाव गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फोरोंथाइ मोननाय रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स, कमार्स एन्ड आर्ट्स मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनो आवगायदों। बड'लेण्ड स्टार एकाडेमि जुनियर कलेजाव मुं थिसन्नोब्ला फरायसाफोरा माखासे मोजां खाबुफोरखौ मोननो हागोन। सिगांसिन मुं थिसन्नाया सा 10 फरायसुलिफोरा फिस होनाङालासे फ्रि एडमिसन मोननो हागोन। गासैबो फरायसुलिफोरनि मुं थिसन्नायनि मासुलखौ 30% रेहाय होनाय जागोन। 75% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसुलिफोरनि थाखाय एडमिसन फिसखौ 40% रेहाय होनाय जागोन।
आरो 85% नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय एडमिशन फिसखौ 100% बाङायनि खाबुखौ होनाय जागोन। हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जाग्रा आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै कचिं मान्थलि मक टेस्ट आरो आर्ट स्ट्रिमनि फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय काउन्सेलिं बायदि बायदि उफ्रा फराफारिफोरनि फोरोंथाय खाबुफोरखौ मोननो हागोन। बिदिब्ला मानोथो गोबाव खालामनो? नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाय लानो थाखाय बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिन आबुङै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बर फोनांजाब खालामदो। मबाइल नम्बर 6000349997 7638008149 6003494371